EM CM MCLA जाया होनदों। बड'लेण्ड मोनाब्ला दिनै बड'लेण्ड मोनदों मोनाखै, नङा होमबा? होमब्ला दिनै मा जाखो? बे मानो एक्जिकिउटिभ मेम्बार जाखो? बे चिफ हा, होमब्ला बेनोसै गावबुराबो जाया आं होननानै एबसुनि पताखानि दान्दायाव ओरै हमनानै गाबफ्रालायनाय गैया, बिराद थगायसुला। सेन्ट्रेल मिनिस्टारनि माबायाव पार्सनेल नागिरनायखौ। आरो बेनिफ्राय बेयो मोनसे समाव होनबावदोंमोन। 6 मासनि गेजेराव जायाबा। जे गावसिनि बिटिआर सुक्तिया 6 मासनि गेजेराव जायाबा बै सुक्ति खालामग्रा मन्त्रि सेन्ट्रेलनि बेनि दरखं मोखाङाव थांनानै आं फासि नांनानै थैगोन, बाहाय दङ, नागिरबा दानो मोनगोन आं। ए बेबादि बुंदोंना बुङाखैमोन? बुंदों। दिनै थैबाय नामा बियो? दिनै बिटिसि बिटिआर एकर्डआ 4 बोसोर जाबाय, गावसोर 3 बोसोर गभर्नमेन्ट खुंबाय, माने मोनसेबो होनो हाया। थैजानो गिनानै। आरो बेनिफ्राय दंबावो रायजोफोर, बिसोरनि थगायनाया बे 10था कलेज भेन्सार स्कुल खालामनायाथ' जायाखिसै। बिसोरो बै इलेकसननि आगोल आगोल न'खरफ्रामावबो साख्रि होनो होननानै 500 500 लांनानै।